Hi guys, जोङो दायो नैबे हाग्रा गुदुआव हाग्रा थांदों आरो बे हाग्रायाव नोंथांमोना नुदों गोबां बेयावहाय बै जाथिसे गोदोर जुनाराबो थायो। नायलांबाय था नोंथांमोना जों हाग्राजों थांगासिनो। हाग्रानि गेजेराव मोनसे पाका लामा दङ, जोबोद समायना लामाया। जों बेजोंनो थांबाय थादों, दा मा मोनगोन जों मिथिला बेखौ। दायो जोङो बेयावहाय नुदों हाग्रा गुदु बेयाव बाथौ थानसालि दङ आरो बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादो जोङो। बे जायगायानो जाहैबाय बगामाथि आरो बगामाथियाव जों दान्दिसे बेरायनो फैदों। बेरायनो फैनाय समावहायनो जों नैबे जे गोजान जायगा बगामाथि, जायखौ बर'यै हा गुफुर होनबाबो गोरोन्थि जानाय नङा, बेवहाय जों फैदों। बिथां अनसुला मा बुंगोन बे समाव? आदसा, बे समावथ' आङो बेखौनो बुंनांगोन, माने बगामाथि जायखौ जोङो पिकनिक स्पट्स होननानै बुङो। दा बेयाव गोबां गोजान गोजाननिफ्राय मानसिफोरा बेयाव पिकनिक जाफैयो बा गावनि जेनेबा साननायफोरखौ बेयाव मोजां माने माबा लाफैयो, गोजोन लाफैयो। टाउनफोराव बेसेबां माने थाबाय थानो होननानै नैफोराव बारहावा जाफैयो आरो टाउननि मानसिफोरा। बेखौनो आंबो गोजोननाय मोन्दों दा नैयाव मोनफैनानै। दा फाइनालि जोङो नायगोन नैबे बाथौ मन्दिरखौ। बेयावहाय बाथौनि थानसालि दं, जोङो देखायगोन। नैबे फाइनालि बे बाथौ थानसालि।